भारत आरो भुटान मोननै हादरनि गेजेराव खौसेयै गोरोबलायनानै हाबा मावनो बिफा थामहिनबा भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशननि दैदेनगिरि आरो भारत हादरनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायदों। दिनै भारत आरो भुटान मोननै हादरनि गेजेराव खौसेयै गोरोबलायनानै हाबा मावनो भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशननि दैदेनगिरि आरो भारत हादरनि दैदेनगिरिफोरजों लोगो हमज्लायनाय आरो सावरायलायनाय जानानै थाङो गेलेफुंनि इउजं आलासि नब्लाङाव। बे सावरायलायनायाव गाहायै मोननै हादरनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगाथाय गायसननाय, थांलाय आरो फैलायनि मोजां राहा खालामनाय, राव थुनलाइ हारिमु लुखांनाय आरो सोलाय सोल' खालामनाय, गेलेनाय, फालांगि आरो रांखान्थि बिथिं, लेबारफोरनि जेंना आरो बिफा आफादाव गोदानै सोद्रोमथाय थिसननायनि सोमोन्दै गोथौयै सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन भारत हादरनि जानानै बिटिआर हाग्रा बिफाननि एम रनजित बसुमतारी, Mla जयन बसुमतारी, Btrn Em माधव चन्द्र छेत्री, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमानि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म, चिरां जिल्लानि इउपिपिएलनि आफादगिरि मुस्रि निर्मल कुमार ब्रह्म, चिरां जिल्ला इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि आफादगिरि मुस्रि हायेन नार्जारी, चिरां जिल्ला इउपिपिएलनि आइजो गांखंनि आफादगिरि मुस्रिमा जासमिना नार्जारी, 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि मुस्रि बिद्दाव मोसाहारि बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। लोगोसे गुबुन फारसेथिं भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशननि जेनेरेल सेक्रेटारि मिस्टार दावा पेन्जर, गेलेफुनि मेयर आरो गोबां सोद्रोमाफोरा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लायो। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 93655318885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।